ओंख्रि जाग्रासो नै नानासो नै लोगोफोर जि खुवा खुदों दिनैयो बिराद थान्दा गोलैदों आरो बिराद थान्दा जादों ओमफ्राय नै साना जि गोजौ जाखाबाय ओमफ्राय नै राजाया बिफाजों बामजानानै लामाथिं नाहरगासिनो खुलुमबाय लोगोफोर आंनि बे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ गासैखौबो बरायहरना लाग्रोनाय जालायबाय ओमफ्राय दिनैनि भिडिअआ जाहैबाय आं जोंहानि रुमखौ देखायगोन खामानिनिफ्राय सासेया रुम फ्रि मोनो आरो बेखौनो आं फिसा रुमबाबो नोंथांमोननो एसे दिन्थिनो नागिरदों ओमफ्राय नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक शेयार आरो साबस्क्राइब खालामना होदो बिदिब्ला भिडिअखौ नायलांबाय थादो थौदो नै बैनो जोंहानि रुमा फैदो बिदिब्ला नायलांदिनि नोंथांमोननो दिन्थिलांनोसै नै बेयो गेट आरो जोंहानि ओरै खुलिनानै ओरै हाबलांनांगौ नै बेनो आरो रुमा फिसा रुमबाबो नोंथांमोननो दिन्थिनो सानबाय आरो ना ओमफ्राय दिनै देखायबाय आङो फिसा रुमबाबो जों एडजास्ट खालामनानै थायो आरो सानैल'सो नालाय ओमफ्राय राजाजों साथाम आरो नै बेनो रुमा गेजेर रुम ओमफ्राय नैबे दाख्लै फुल लगायनाया नैबे गेजेर रुम आरो मानसि फैबा आलासि फैबा फज'यो आरो नैबेहाय मानसि खमनि रुम फिसा आरो मानसि बुरजा फैबाथ' जायगायानो थोलाया नै राजायाबो खारजोबना दोनबाय एखेबारे गेलेबाथाय माल बुस्थुसो बोखारो नै बेयो जाहैबाय ओंखाम संग्रा किचेन रुम नैथिं खोरखि दं आरो बाहेरथिं उनथिं नाहरनाय जायाबाबो दिन्थिबाय नोंथांमोननो नैबे टेबोल आरो डाइनिं टेबोल ओमफ्राय नैबेयो मोनसे रुमाव आलासि फैबा फुथुग्रा रुम आरो नैबेयो ओमफ्राय नैबेयाव गेजेर रुम दं ओमफ्राय बैहाय जोंनि बेडरुम उन्दुग्रा रुम आरो नैबे मोनसे आलनायाव आरो जानला मानला जि दोननाय दं नैबे जाहैबाय जों उन्दुग्रा आरो जि खन्नानै दोनदों बिथिं जों उन्दुग्रायाबो फिसायानो रुमा ओरैनो थेलेब थेलेब आरो रुमा बांद्राय गेदेर गेदेर नङा मानसिफोरना एसे देरसा मोनदों मालाय जायफ्रा बासिनानै थानो रोंदों गोबावनो गेलेनानै दायो उन्दुनानै दं आरो गेलेनानै मेंहाबनानै उन्दुबाय आरो खुग्लुबलायनानै उन्दुना दङ बिदि फुथ'वाखैमोन आं जि फिनबाबो लाबावासो ओमफ्राय दा फिनथ'वाखै आरो दा फिनगोन नैथिं आरो टिभि दङ ओमफ्रायो टेबोल दं आरो बक्सफोर दङ ओमफ्राय माल बुस्थुफ्रानो लेथेर फेथेरसो जाजोबो राजाया गारलाजोबो साफा खालामबाबो गारफिनजोबोसो मा खालामनो आरो बेनो आरो जोंनि उन्दुग्रा नैबे आरो उनथिं आरो न'नि उनथिं ओमफ्राय नै बेयावनो दै राजाखौ थुखैयो आङो जि सुयो ओमफ्राय नैथिं जि लामदों आरो राजानि ओमफ्राय बिथिं फिसा ओरैनो सिला बानायनानै लाबाय आरो ओरैनो जिरायनो मानो बिथिं फुल गायनाय दं बिथिं दं आगैसा आगैसा नाबा आव आव नोंनो फिथियानो आव आव गाबहोनो नाङा होनलाय सिखारलायबाय नै राजाया जोंहा दसेल' उन्दुथारो नैबेहाय आपेल आंगुर दोननो बायदों आरो आं नैबे माबाखौ जि मोजां नुनानै बायखाबाय आरोना आं नैखौ ओमफ्राय नै दायो दोनदों आरो बांद्रायबो नङा आपेल थाइब्रै ओमफ्राय आंगुर जखासे दं आरो राजानो हैनोसै आंगुरखौ माबायदि नुदों नैबेखौ आपेल आंगुर फिथाइ सामथाइ दोननो बायदों आरो आं खोबग्राबो दंखालाय खोबबाय आरो नैखौ राजानो हैनोसै राजा दायो हाग्रानि थास' लेमगासिनो आरो आङो जिरगासिनो माने ओमफ्राय रुनानै लाखाबाय नालाय ओमफ्राय फिसा फिसा आरो हाग्रानि थास' नालाय दायो जिरनानै लाग्रोनोसै आरो लोगोफोर एसेबो जाबोर जुबोरखौ बोखारनानै रुनाय जायाखै ओमफ्राय दायो जिरनायावनो खारखाजोबखागोन नालाय ओमफ्राय जिरनोसै आरो दायो सिगां खेनसे संनायाव ओरैनो रुवालासिनो लेमनानै संदोंमोन ना बिराद मानदोंमोन आखाइयाव दायो मानजानो गिनानै रुनानै लाबाय आरो ओमफ्राय दिनै माननाय मोनासै नै
रुनानै माबाबाथाय थख' गाखायो आरो बिगुरा नै दायो सायगासिनो आरो आङो माबा जावख्लाबनायबो दं थास'आ ओरैनो गोजाबाबो बेलाहिजों संसै ओमफ्राय ना दं आरो ना होमबाबो फ्रायसो जागोन होननानै बुंबाय हासबेन्डआ फ्राय संसै आरो नै जिरनानै लाग्रोनोसै लोगोफोर बायबायसै नै दायो सायखांजोब्बाय आरो जिरखांजोब्बाय बिगुरफोरखौ ओमफ्राय दायो संनोसै आरो साफानो जाबाय दायो सुनानै संसैल' नै दायो एवगासिनो आरो आङो थास' ओमफ्राय थास'खौ दसे गोबाव एवनानै बेलाहि होखाबाय ओमफ्राय रुखानाय नालाय थास'आ एसे रुइजोबखानायसो मोजांनो रुइखाजोबनाय दसे गोबाव एवनानै दै होनोसै आरो दायो दसे एवहाबनो ओमफ्राय नै दायो दै होबाय आरो आङो गोदौ होनोसै दसे गोबावनो नै बिथिं ओमफ्राय ना फ्राय एवदों आरो फिथिख्रि गोजा नाया फ्रायसो एवनो होदों ओमफ्राय थास'आव होनो नागिरदों आरो होनो होआसै होनबाबो फ्राय जानोसै मोजाङानो जायो थास' ओंख्रि फ्राय जानोसै ओमफ्राय नै इथिं थास'आ मोनबाय आरो थास' ओंख्रिया संख्रियाबो मोजां जाबाय ओमफ्राय कालाराबो जि बरिया फैखाबायना जानोबो बिराद गोथाव जाखाबाय लोगोफोर ओमफ्राय जानोसै आरोना जानोसैला लोगोफोर नैबे गाजर आलु फुलकबि एवनाय आरो फ्राय एवनाय ओमफ्राय नैबेयो थास'जों बेलाहि नै ना फ्रायाबो एवखांबाय आरो ओमफ्राय नैथिं दङ अमा बेदर एसे लाबोदोंमोन ओमफ्राय बेलाहिजों एवनाय जानोसै लोगोफोर नै जागोन ना लागोनसै लोगोफोर उनाव लोगो मोनसिगोन दे दायो जाखांबाय आरो लोगोफोर ओमफ्राय दायो जिरायना दं राजाजों आंजों दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै लोगोफोर बाय बाय